खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो हरबाय। दिनै बे गोदान भिडिअआव आं रायलायनायदों इउक' बेंकनिफ्राय सानै गथ'नि बिमाया खारलांबाय लोगोफोर। निजोरा नार्जारि आरो लोगोसे जारौबो होनो बिथांखौ। बे इउक' बेंकनिफ्राय इउक' बेंकआव फैसा बख'नो होननानै थांदोंमोन, ओमफ्राय दिनैसिमबो न'आव फैयाखै। दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन लोगोफोर। दा गिबियावनो नोंथांमोना जायबा हिन्जाव खारजादों बिथां आजिना नार्जारि, बे बिथांनि माखासे भिडिअ रेकर्ड खालामनाय दं, नोंथांमोना बेखौ नायनानै एसे खोनासंदो। सिङाव थानाय हाथिसार 2 नम्बर फुलबारि गामिनि दिनै आंनि हिन्जावा, दा बे दिननिफ्रायनो बे आंनि हिन्जावा गैया, दिनैसिम खबर गैया, सफैयाखै आरो नुवा, जेरावबो खोनायाखैबो। दा आं बेखौ खालामनो लुबैदों, जायखिजाया रायजो राजा आइ आफामोना जेरावखि नुवा मानो आंनि हिन्जावखौ जोंखौ अननानै जेरावखि मोना मानो अननानै आंनो खिथाहरोबा आं गोजोननाय मोनगौ। दिनै आंहा बेहा गथ' 2 दङ, उन्दै। दिनै मा जाहैखो बियो जेरावखि थाया मानो आङो दिनै खबर मोनोब्ला गोसोखौ गोजोनगौ। आरो आं जेरावहाथे आंनि बिमाखौ बुङो, हिन्जावखौ माबाफोर दुखु जानानै थाहैदोंब्ला आंनो खिथाहरदो, फोरमायहरदो आरो थाबैनो फैफिनोब्ला मोजां मोनगौ। आं बेखौ रायाबो बुवाबो, जे माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेखौ निमाहा होथोंसै आंखौ, आरो आंबो गावखौ निमाहा होगोन। आं जेबो खालामनाय नङा, जेबो बुनायबो नङा, सोनायबो नङा। आं फैयोब्ला गोसोखौ गोजोनगोन। आं बुजायाखै, खालामलायनानै जोङो जयैनो सिगाङाव जेरै संसार जादों आलो गोजोन, बिदिनो आङो जागोन, जोङो जयैनो। दा आं बेखौ लुबैदों। बिथांमोनहा जायखि लोगो मोना मानो जेरावखि नुवा मानो अननानै थाबैनो खिथाहर। आंनि हिन्जावनि फट'आ नैबेनो। बे फट'खौ नायनानै नोंथांमोना सिनायनानै खिथाहरनो हागोन आंनो। दिनै आं जाया लोङा आंनि थाखाय थागासिनो, गथ'फ्राबो गोदाव सोराव जानानै दङ। बे निजोरा नार्जारिया इउक' बेंकआव फैसा बख'नो होननानै थांदोंमोन, नाथाय इउक' बेंकआव फैसा बख'नो होनना थांनानै दिनैसिम बेसेबा गोबाव जाबाय लोगोफोर, सप्तानै बारलांबाय, दासिमबो न'आव फैफिनाखै। बेनिखायनो बिथां आजिना नार्जारिया जेरावखि थाया मानो बे बाजैखौ, आदा आजिना नार्जारिनो नांफिनगौ। आरो बिथांमोननि गथ'आ सानफ्रामबो गाबगासिनो दं, ओंखाम जायाखै, दै लोङाखै। दा बिनि दुखुआवनो आजिना नार्जारियाबो दुखुजोंनो ओंखाम जानो हायाखै, ओंखाम खहाबाखै, मोजाङै ओंखाम जानाय गैया। आरो बिनि गथ' गथाय 2 दं, बे गथ' गथायाबो ओंखाम जायाखै, सानफ्रामबो गाबो बिमाखौ गोसोखांनानै, सानफ्रामबो मिजिंथियो बिमाया फैगोन होननानै। बेसेबांबा दुखु लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ माबायदि दुखु जायो बेबायदि 2 गथ'आ गावनि बिमा गैयाब्लाथाय। आरो जायबा बिथां आजिना नार्जारि, बिथाङाथ' मा होनो लोगोफोर, बिथाङा ओरैबायदि दुखु लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ। आजिना नार्जारिया जायबा निजोरा नार्जारि गावनि बिसि, बेखौ फैफिनजानो लुबैदों आरो माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिदों। बाजै निजोरा नार्जारि, नोंथाङा जेरावखि थाया मानो नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा आदा आजिना नार्जारिनो थाबैनो फोरमायहर, थाबैनो खौरां हर। मानोना नोंथांनि हौवा आजिना नार्जारिया सानफ्रामबो दुखुजों नोंखौ गोसोखांनानै गाबगासिनो दं। दा नोंथाङा जेरावखि थाया मानो नैबे फन नाम्बाराव आजिना नार्जारिनो फन हरनानै नोंथाङा फोरमायहर, निजोरा नार्जारि, नोंथांखौ आदाया फैफिनजानो लुबैदों, नोंथांखौ जेबो खालामा, आदाया नोंथांखौ बुवाबो। बाजै निजोरा नार्जारि, नोंथाङा जेरावखि थाया मानो आदानिसिम थाबैनो फैफिनदो। मानोना आदाया नोंखौ नागिरनानै मेंजोब्बाय, नोंखौ नागिरनानै मोनासै आदाया। बिनि थाखायनो आदाया आंखौ खावलायहरबाय नोंथाङा भिडिअ खालामनांगोन होननानै। आं भिडिअ खालामबाय आरो आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं निजोरा नार्जारिखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला नोंथाङा थाबैनो आदानो फोरमायहरदो। अके लोगोफोर, नैबे जाबाय गोमानाय सुबुं जायबा निजोरा नार्जारि, आरो बेखौ जारौबो होनो, ओरैनो अननानै जारौबो होनो। आरो बे बिथाङा गोमानानै दं। 26 सेप्तेम्बर खालि इउक' बेंकआव फैसा बख'नो होननानै थांदोंमोन, बेनिफ्रायनो दासिमबो न'आव नुजाफैयाखै। अके लोगोफोर, बिथांमोननि गामिनि मुङानो जाबाय 2 नं फुलबारि लोगोफोर, आरो बिथांमोननि डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट, आरो लोगोसे बिथांमोननि पुलिस स्टेसना जाहैबाय रुनिकाटा लोगोफोर, आरो बिथांमोननि पस्ट अफिसा जाहैबाय देवस्रि लोगोफोर, देवस्रि, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय देवस्रि लोगोफोर, आरो बिथांमोननि गामिनि मुङानो जाहैबाय 2 नम्बर फुलबारि। आसरित ना लोगोफोर, इउक' बेंकआव रां लायनो थांनाय मानसिया दासिमबो न'आव फैफिनाखै। मा जाखो, बबेयाव थांखो, मोनजादों ना मोनलाङाखै बेखौ साननानै आजिना नार्जारिया सानफ्रामबो दुखुआव मोदै बोहैगासिनो दं। नोंथांमोननि मदद नांगौ, नोंथांमोननि हेल्प नांगौ। नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम, जाहाथे बे निजोरा नार्जारिया न'आव थाबैनो फैफिनो। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि गासिनोबो शेयार खालाम। आरो जुदि नोंथाङा बे मानसिखौ सिनायोब्ला, बे निजोरा नार्जारिखौ सिनायोब्ला थाबैनो फन खालाम। गाहायाव फन नाम्बारफोर दं, बे फन नाम्बारफोराव फन खालामनानै खौरां हरदो, फोरमायहरदो। बेबायदिनो गोबां मानसि गोमाबाय दं लोगोफोर, सेंग्रानिफ्राय, गथ'निफ्राय, सिख्लानिफ्राय, बुरैनिफ्राय, बायदिसिना मानसि गोमानायानो
गोमानायानो गोमानाय जोंनि बे बड'लेण्डआव लोगोफोर मा जाखो बबेनि बारहुंखा फैखो। स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। मंगलियात फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन